Hello guys, nay Andrea Coko faydo nay Andrea Coko biथिं दखाना नै दखाना जों दायो दखाना मैगं बायनो फैदों मैगं नै फल मैगं दखानायावबो नै दखान फैदो दखानाव जों दायो मैगं बायनोसै मैगं नै लामाया जा हाब्रु जाखाबाय हाब्रु मान हाब्रु जाबाय नै लामाया आयै माहा बायगोन जों दायो मुला बायनो नागिरदों फाइनालि जों आन्दारगादाव दायो दङ मुला बायनो नागिरदों मुला बेसां ना बायो मुलाया बेसां मोनथामजों 20 थाखानो मा मोनगोन दा आरो बे आबौनियावबो गैया दां मोनथामावनो 20 थाखा थैखाबायलै मोनथामावनो 20 थाखा गोलैगोनसोलै सेन्देला मानो 20 थाखा आरो बे मोनथामावनो 20 थाखा आयु नै मानसिफोरा हाब्रुआ जाखाबाय हाब्रुआ नै हाब्रुआ मा मैगं बायगोन दा मुलायाबो मोनथामावनो 20 थाखा खानो लोगोफोर लाबाय माथो नायथ'दे बे मुलाखौ जानो लुगैदोंमोन आङो मोनथामावनो 20 थाखानो मा जागोन दा फुङावमोन आरो बेनो होदो इयो मा होदो होनदों नोङो मा इनो हरदो होनदो ए मोनबो होदो बालाय गावनो बुङो गावनो आन्दायबाय थायो जानो बैनो हरदो बैनो खोन्था बुंदो जोङो सोंदो मा हरदो लामायाव जा हाब्रु मा जाबावगोन आं थांनो बाबायलै नैयावनो थादो होमबा मा गैया आं बैथिं थांनोसै लामायाव हा खालि मा आं मिथिया मा लायो हाब्रु जाजोब्बाय लामायाबो खोन्थालै माखौ लानांगौ जाखो ओइ बे पटला बेसां बेसां आयौ लामायानो हाब्रु जाजोब्बायलै
पटला बेसां 20 थाखानो औ खमनि हरा माया आबौ 5 टाका नाকি ना ও 5 টাকা দেই 5 টাকা खमायला आबौ दे खमनि हो बाहाय আমার দিলে তখন এখান जों दायो पटल लानो नागिरनानै पटल খানি 40 টাকা লাগিবে पटल 5 টাকা বেশি দেখি আর মত बेसां 20 थाखानो টাকা কম बेसां आरो हा 20 थाखा लायखो दे ओमफ्राय खोनायाखै ओइ फानलुबो लांनांगोन नङा आरो ओइ बे लेस्राया बेसां नालाय फैसा होमबालाय बिलाइ गोजा फानलुबो गैया दख फानलुबो गैया फैसा फालुआ बेसां 20 थाखा दे जागोन दे इयो मन फालुआ गेसाव गैया बिलाथि आधा केजि बिलाथिया ओइ बलालाय बेसां 20 टाका 30 टाका 30 थाखा केजि होमबालाय बेसां लागोन फान्थाव आधा केजि 20 फान्थावखौ जायाना आफाया फलखौ जागौमोन Pola bikuah mana? हामा बिलाथि लां Ha? बिलाथि फलखौसो गोथावमोन फलखौ सबिनसो मोजां जायो Polano. फला मोजां Deh mbak, pol kayak deh. मा है जायो 10 थाखा केजि बेखौ बाहाय खम ला दे जेनेबा आइ बारा हरबाय इस या या ओमफ्राय गैया Ya, yang gue. ना लाबोआखैनो मालाय ओमफ्राय Ha? दे माइनि किताब लानो होनोमोन Ini kitab nanggono बर' medium जानायखाय बर' किताब जाजोब्बाय इंलिसआ ओमफ्राय बे कबियालाय बेसां कबिया गोथाव 40 टाका नालाय फुङाव भाजा जानो नांगौलै ओमफ्राय ओइ भिन्दियालाय बेसां आबौ भिन्दिया बेसां आधा केजि लां 30 टाका udah kan bisa फुवा 20 berapa गोरासो नामा भिन्दिया बरिया एकदम ओइ बरिया होननानै बुंला दा गोराखौ हरबा थगायगोन मा नायनि आं सेरना नायनो र' बाहाय है गोराबदों दा माबा ए मोजां बरिया iya iya बारायसै नै iya iya oh saya malah berapa tuh jam ayo sini nanti बेसांनिलाय buka bedang deh eh फैसाखौ थिल' ला दे बुरजा लानाङा apa deh जाबाय बेसां जाखो ओमफ्राय 120 120 जाबायनो थैबाय माने 100 basket ला आंलाय 120 जाबाय दानो पुरा 120 जाबायनो जोंना बाजार खालामनाया नै दिनै tinggal बेसेबां दं 100 दं आंनियाव दे हर 10 टाका हर दे 10 टाका खम लाखिबाय आरो दे थेंकिउ दे आबौ दे जानाय मानसि जानो मोजां फानबाय थादे आबौ दे